खुलुमबाय लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय थ' दा जोङो दिनैथ' सानडे नालाय सानडे बाजाराव थांदों आरोना गाबोनथ' मिथिखायोआनोसै सरस्वती फुजा दं आरोना बे सरस्वती फुजानि थाखायनो एसे माने बाजार खालामनो थांनो नागिरदों आरोना बाजाराव नै फंबाय सानै दं इसोरबो थांगोन आरोना आंजों लोगोसे आसोलफोरा फुरानि एसे सानैयाबो थांगोन आरोना थ' नोंथांमोननो देखायलांबाय थागोन जेसेबां हायो गाबोननि भिडिअखौबो एखेलगैनो होगोन आरोना नोंथांमोना नायलांबायल' था आरोना सलु आसोलफोर थ' हेलो लोगोफोर फैयो मोनफैयो आरोना सिमेन्ट सापरि बाजाराव पुरा मानसिजों मानसि दखानाव गिर आरोना थालिरा दाबला फांखै Aja yang orang kan? Aja. Orang kan nggak? Hah? Ya, badan tuh orang. Udah. Ayo kan, kes ya. Look proses telah merna dat halit nagirin arna. Halit dong lagi ya? Iya. Iya. Ini sing bilang. Mayo. Megang pan ini kali nggak ini? Kali nggak ini? Kali nggak gitu aja. Oh ini tuh lah ini gitu nggak sih? Borono. Look gasik belakang sebar arna. Dana saling sih arna. Depan nih Kiki ase. Hello dosto, hi, how are you? Kiki ase ulah. Belum. Sadiap. Kakak jam. Jalan dong, jadi malam. Sahur lah. Sah jabai. Baki aku, baki. Kenapa? Baki. Tanda. iPhone kita dulu. iPhone kita dulu. Naik besar. Jalan dong, pura malam mah. Keksing mengenal na, pura meeting. Masa nu lupa? Hah? The next day. Kulumbai lagi good morning. Nengkang ini siapa pilih biar nama kau muka gay pulang nih. Tuh dah jeng mau pidin bani. Sekarang mana nejeng itar nih Royal Peace kalau pidar nih. Kamen mau nih. Mana mama video Kristen sekarang mana lagi kami gong nejeng zola jurang nih mana segitu kamen mana Peace kalau. Tuh di sini mana kamen mau nih pidar nih. Nih sekarang nih. Ini kisah dong yang kesana. Nih benar nih jeng itar nih Peace kalau. Nih benar nih jeng itar nih Peace kalau. Talamar nih sih. Ses maju abok. Orang pikir nih jeng semua sekarang sudah nih. Kamen mau nih. तो ये इंग्लिश मीडियम मावा ठा ना स्कूल यो नॉर्थ ईस्ट मल्टी लैंग्वेज स्कूल इंग्लिश मीडियम अपना ओमफ्राय नै ओरैजाय लामाया नैबे माबा बटजों हाबलांबानो जोंनि गामि मोनबाय आरोना बे आगसिखै लामानिया ओमफ्राय नैबे ना दखान आरो बेजों हाबलांबानो जोंनि गामि मोनबाय आरो नै आसोलफ्रा ताला बन्द खालामजानानै मैयानो मालाय एसे साजायखाना गालांदों सारानो नोंथांमोना नायलांबाय था आरोना फुरा देखायलांबाय थागोन फुरा साथामबो सिबबाय आरो नै आंबो सिबगासिनो दं नै जाबाय दे रावबो फैयानो मावस्रांजोबा दोनै र' गोमोहोलायनि मास्टारफोरखौ सिबलागासिनो मानसिफोरा नै फुरा नै बे साफा खालामजोब्बाय आरोना नै मेन जायगाया नैयावनो जागोन आरोना नैयाव ओमफ्राय नैयाव फिला ओमफ्राय नै जोंना स्कुला थ' नोंसिना माबायदि जायो देखायलांबाय थागोन आरो लोगोफोर नायबाय था दा डाइरेक्ट स्कुला थ' नोंसिना माबायदि जायो देखायलांबाय थागोन आरो लोगोफोर नायबाय था दा डाइरेक्ट जादों फैखानोसै ना माने सलु खुलुमबाय लोगोफोर नै ओंखारबाय आरोना फुरा स्कुलनिफ्राय खामानि मावना फैनानै दुगैस्रां लोबस्रां नै दा स्कुलाव खुलुमनो थांनो नागिरदों आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय था आरो देखायलांबाय थागोन आं बिनानाव सासे नैयाव बिबार खानो होलांदोंमोन आं खाना दोनाखै नायनो ओइ रसमिता बबाव थांलायखो हा मालायनो थांदो इलाय साला बुरैया न' येल' बेरा होफैदोंमोन आं सानो लोगोफोर फैयै नै दुस्थ सासे लोगो मोनफैदों नै बेयाव स्कुलाव माने गथ' दोनफैदोंमोन ओमफ्राय नै रायसंलायलांबाय आंना फैनायालाय जाबाय माथो आंनालाय जाबायलै Asal malam juga dosen ayo. Angin oke. Kira kira mana? Dulu. Nah. Ini kan ada. Kurang apa? Ini. Anak ini lezat. Ayo arne boslar. Ini macam mana pilih? Pensam deh beri aja.
Nang baju longpen dan napi apa? Wah, longpen kan sekali. Beri macam kita lihat. Kulum ni jabai ni. Pura asal sih ramai ni. Kulum ni rizal mana masuk ni. Lain deh. Jangan nanti kan lokasi mana deh. Ayo lokasi mana? To लोगोफोरजों खुलुमबाय आरोना बे खुलुमजानायानो जोंनि गाहाय फोरोंगिरि सार आरोना साला जनि ब्रादार आंनो खोनाबाय लोगो इदि जायो मानदो आसोल आसोल मानदो lwgwfwra खुलुमखांनानै nih asalफ्रा ओरैबो दं आरो बहुत मानसि दं नै खुलुमखांना जिरायखांना दं आंबो खुलुमखांबाय नोंथांमोना नायलांबाय था दा जानाय लोंनायखौ देखायगोन आरोना नायबाय था जाजेनबाय नै सेंग्रा मोजांफ्रा एकदमबारे जानाय लोंनाय होनबाथाय नै लिदारा इनो जानाय लोंनाय होनबाथाय गावखौ फैगासिनो खाबाय जालागासिनो दं आरोना ओइ गथ'फोर दंबावो गथ'फोरखौ देखायगोन र' आं आयेन Kira gede? Kira gede? Asal mobil gini lah. Ini pun di mana sih? Nih. Lama sama di gede labe sakap lah sini. Malam badai kino. मालाय जानायखौ जम लागासिनो दं आसोलफ्रा नै मोनजायाखै रानथाबनानै जाबाय नै मुरिजों माबा बुजिया लगायनाय आइटेम बरिया नामा आसोल नै जोंनाबो आइटेमा मोनफैबाय होबाय आसोलफ्रा पुरा जानोसै आरोना नै आइटेमा जानाया नै आसोला खुगा गुवारा Kalau berzakan hari kang mana sudah lima berzakan ini. Ini saja berada saja nih yogi lenda kita nih. Bawa gitu gak ya? Umpamanya kita kuali pergi ke sana. Tadi saja yogi lenda kita. Ero kelak. to लोगोफोर पुरा गेलेबाय आरोना ब्रादारजों आंजों गथ'फोर गेलेग्रायाव गथ'फोरजों बरिया इन्टारेस्ट गेलेबाय आरोना दसे बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर भिडिअआ थ' नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना